इथिंबो न'आव दंखायोना? बेटा दं सानै। अ ओरैनो भाई लोगोफोरा होनबाय थोलै हादाम जाहैनो। दफ्ला ये पहाड़ का ऊपर में घर है, देखते रहना मेरे वीडियो को, देखते रहना। ऊपर का घर दिखाने वाला है मैं आप लोग को। इधर है एवरीवन, आंनि दिगन बसुमतारी यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबावबाय। गोबावनि उनाव दिनैसिम मोनसे ब्लग लानानै फैदों आङो लोगोफोर। सम मोना नालाय ब्लग बानायनो। नोंथांमोना जुदि मोजां नुयोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय। आङो गामिनिनो ओरै दैमायाव बेरायफैदों आरोना। गामिनिनो दैमा मोनसे फिसा दङ, बेवहाय बेरायफैदों। नोंथांमोना जुदि नायलांनो इन्ट्रेस्ट दङब्ला नायलांबाय थाबानो जाबाय आंनि ब्लगखौ। बे जों गामिनिनो मोनसे फिसा दैमा। ओरैजाय दङ हादान दङ आरोना, हादान गामि, हादान गोजा। हादान जाफैजोबनाय दङ। नोंसोरनो देखायगोन आं हादान जाफैनाय गामिफोरखौबो, न'फोरखौ बोरै बोरै। नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम। आरो मोजां नुदोंबा प्लिज लाइक खालामना हो, कमेन्ट खालामहरबानो जाबाय माबायाव कमेन्ट बक्सआव। बोरै नुदों कमेन्ट बक्सआव खोन्थाहर। आरो चेनेलाव गोदानब्ला प्लिज साबस्क्राइब खालामनानै हो आरोना लोगोफोर। ये पहाड़ का ऊपर में घर है, देखते रहना मेरे वीडियो को, देखते रहना। ऊपर का घर दिखाने वाला है मैं आप लोग को। इधर है तो हम लोग को दिखाओ। इधर जाना पड़ता है, रास्ता ऐसा है। देखते जाओ। गामिनि नाम दोनाखै नामा? गामिनि नाम दोनाखै? आवजारबारि आवजारबारि। आवजार दंफां दङ नालाय आवजारबारि। मैदेर गिनांगौ ना? नायबाय था दैया ओमफ्राय उसुंसो जायो। दैमानि निजोरा ओंखारथ'वाखै। माइनसनि गाहायाव दुइ नम्बर माइनसनि गाहायाव ब्रा खोला लागा सरायबाय बाजुलि। बिथिं मा ओरैनो खेथि मावनो फैदों ना थाफैनो बिदि जाखाबाय इयावनो? टाउन सिस्टेम खालामो। बिथिंबो न'आव दंखायोना? बेटा दं सानै। ओरैनो भाई लोगोफोरा होनबाय थोलै हादाम जाहैनो। दफ्ला गंगाराजों खेथि मावनो होनना लिंना लाबो आंबो। माथो मावनो इफोर मावाबालाय नङा होमबा? बानलुसो गायो। बानलुसो गायो। थास'ना इफोरो? हाबो खम। मोजाङानो जागोन खेथिया, खेथिया मोजाङानो जायो माने। बोसोरबेसे जाखो इयाव? बोसोरनै? फैनाया नै बोसोरब्रैनि जासिगोन। बोसोरब्रै जासिगोन ना? ओरैनो मा मा खेथि मावबाय थायो दायो? इयाव बानलु गायो, थास'। लाबालै लाबाना? ओरैनो बोरमा मोसौ फिसिनो माने बोरमा मोसौखौ नायगौ माने मा खेथि मावनो। ओरैनो बाजारानो थास' एसे बानलु एसे गायो। दाउफ्रा गोमायाना इयाव? माबा बाजो लांगासिनो। लांबाय खोमा।
बैयोसो नांगौ ओरैनो नागिर लाङो लां मासे गुफुर दंमोन बे लाङामोन माने गोसोम दं लावबाय थादों एकदम थाबनो इयाव दाख्लै बन्द'खौ बिदिनो माने जों खामा सिस्टेम बादि बिदि होखारबाथ' आरो होखारबानो थाबायानो थागोन बेयावनो मावबाय थागोन आरो मावबाय दफ्लाफोरासो मा खालामो आरो दफ्लाखौथ' जोंनि आसामाव दं जोंखौ होखारबा बिसोरबो होखारगोन जों दा इयो अरुणाचल गोलैयो खोमा ना गोलैयाखै मा जोंनि बे हारिद्वार हेड दफ्ला दंमोन जोंनि आसामाव हाबना थायो बोरैबा जुदि जाबो खेथि खालामनो कानन मथे जुदि माबा जायोबा थांगोन जों खिन्थु जाला माला बुलाबोसो जोंखौ दाखालामो